खांग्रा करी गोनां बागै सारो नायसि बिग्रा खांग्रा अरे लकडाउननि मासे जरा रेशन किरी माइसा रखा लकडाउननि मासे जरा रेशन किरी माइसा रखा मोदिनि सामुंले बाय बुति वइनाया दे बिग्रा खांग्रा करी गोनां बागै सारो नायसि बिग्रा खांग्रा करी गोनां बागै सारो नायसि बिचारो नैसी हाई की डीजीपी हम एडीसी लकडाउननि मासे जरा मोदी जी नो वोट दे बेबस no boot de bebak single man na ke silai nai abc hapan silai nai abc hapan silai nai abc amulung me jana ke tai basa nanggu khumba abc risinai usari बेले बेले के हामबाय जों दिनै दुइटा बिसिनो तुयै कायसा सिनि बुसकांनि 12 तारिख सं मारिनो तुयै कायसा रुट शो प्रोग्राम अ प्रोग्राम जों कुइलान सिमी पाठक जरा पूर्व नवाबारिन सिमी साउदारसि जरा जों फाइछो पाकिया अ जागाव सिनि रुट शो तिब्रामथा खायतनाय तीनटा फेमिलिनि सिनि दलनो हामजागै सिनि भारतीय जनता पार्टीनो हामजागै तीनटा फेमिलिनि नयपुटार चिन्दलो ताबुकनो जॉइन खालायफैयो म हाइके डेली चिनि लगिव जॉइनिंग प्रोग्राम हुई तंगो नरक मिया बनु खाना चिनि किरिं जागा 60 किरिं जागा मिया प्राय कासे जागा 90 फैमिली ताके जागा 19 फैमिली ताके कासे जागा 10 फैमिली ताके कासे जागा 5 फैमिली म हाइके मिया किरिं 60 सेम तिने बहायनो बिनि नु खाना बहायनो चिनि प्रोग्राम तंगो खाना बचिनि जॉइन चिन्दलो जॉइनिंग फायनाय बन बगै आं खाखायो अ 14 बुजुं वाखि नगर चीनी भारतीय जनता पार्टी गोबां बुटबाय जयने हिनानि बखाव विश्वास ते आस और फाइने आमसनि गुरम रेस्पॉन्स बोरम बो बाहाय मान आव नंगो बाहाय कक्सिगा बेले हामबाय आं जे लामाव जे हिमि हेमेनि लामाव जतन बखा काहाम बखिन आनो लामसुगि रहलायो ते और हाय बाहायनो बेले खेव आमसनि बरक बेले खासरां लाजाक कारण थानाय 2021 तिब्रामथा गवर्नमेंट सरकार ए सरकार ओ एरिया ओ ताबुक जरा कोनो मुंसा प्रूफ करि जे 5 बছर महे मुंसा खलाकिया महे साजानाय कोनो किसु करि बन बेगान विश्वास ओ आमतिन बरकताय आ सरकारनो ताय नालिया ताबुक भारतीय जनता पार्टी दल केंद्र चिनि मोदी जी सरकार राज्य चिनि मानिक शाह जी सरकार ताबो एडिसि बाहायनो चिनि पद्मबुबार सरकार मा परे तीनटा इंजिन एकलगे जखन चलिबानो डेभलपमेंट टू डेभलपमेंट आबनो बरनि विश्वास এই বিশ্বাসীনো তিনি বড় গুরুং চিনি তোলা হাই জয়েন ফ্লাইট